जोंना बडी देखायगासिनो बडी देखायदों नै Duh, dana जों ओइ र लाइन जा दे लाइन जा बे आमेरिकानियाफ्रा दिंजारलै बे आफ्रिकानि आफ्रिकानिया गरमद्राय ओमफ्राय नै बे बड'लेण्डनि 10 टाकानि बाजि दै गन सेमफायनाय सोर हायो नै फैसा प्राइसा 10 टाका लाटायाव होसिगोन नोंनि मा नामलै ओइ नोंनि मा नाम Odalguri नोंनि मा नाम आंना ओमफ्राय नोंना मा नाम बेयो माबानि मा होनो एमब्रम आफ्रिकानि फैनाय बियो ओमफ्राय नों मा गामिनि गिरवा बाजारनि गिरवा बाजारनि ओमफ्राय ओइ मुथु लाफैनानै नों मा गामिनि आं रुटानि रुटानि आं दं कम्पिटिसनखौ जागायजेनसै दे नै दाउथि सेमफायनाय दे हो सोरबोनो बेनो 10 टाका प्राइस दे जाबाय नों माहानि आफ्रिका दे दाना सुरु खालामसै दे होदो नै बेखौ आइथिं नाय दे बुं थांदो नों लास्ट थांदो फार्स्ट प्राइस देरहाबाय थांदोलाय नेक्स्ट आरो नेक्स्ट एबार जोंना नै मुथुबाय फैदो एबार दहायनो दायो लास्ट दै जायनो देरहागोन बेनाव 10 टाका फैसा बेनाव 10 टाका मोनगोन दे हो औ थांदो हो दंबावो आखाइ मोनसे बिराद गरमना Pitom. Andu semua deh, andu semua. Bila. Boleh dong mau. Nih. Beda, winner. Tira boy.